गैलालै दिनैबा उफ मोखां सुनोसैलै मोखां सुनानै बारियाव थांसै ओंखाम संबाय बिमा माथो सङो नोंथाय दासो संनो नागिरदों ओइ बिमा आं दसे बारियाव खामानि मावहैनो दारा दारा आं दै लांहोगोन ओरैनो दंलै आंबो फैदो जोंहा सानैजों दसे बैथिं बेरायहैनोसै गामिथिं फैदो जल्दि जोंहा थांनोसै नामा नाम्बार दे दे होमबा दै गांबायदां राजाया बहा थांखोथाय बेयावसो बियो ओइ सना र' माने मा साना मिनिटनि उनाव सोरना साइडलां कल हरफिनांग्रा हेलौ नेटाबा नाङाहाय थांना सोदोंमोन आं दे होमबालाय आं देलायहैगोन सान्दुं गोसाफोराव थांनो सोदोंमोन आं दे होमबालाय आं थांनोसै आङो आयु माथो संनो हालाब्रा दाबो दिनै मोनसे खिरायनांसिगोन माबायदियाव दैथ' दै हैखादों आं बाय खिरायनांसिगोन नङाबा होआबाथाय माल माथा गारसावजोबगोनलां फै दाबो फैयालै बे संनाया आं गिनथारनो हाला माला फैबावगोन नेनो बासोबाय आं गरम बोथोरना सानसै आं हेलौ सना जल्दि फैदो जल्दि आं नोंखौ नायनो लुगैनो हाथारला जल्दि फैदोलै मोखांखौ दिन्थिथाराबो दसे समनि उनाव ओइ सना नों एबार खोन्थायावबा आं नोंखौ लोगो मोनबाथाय जाहानाव लांस्रानोसै जेबो नङालै बाइक बायबानो बाइक बायबानो आं नोंखौ लांफैखानोसै फिउनो बेरायनो थांगोन जाहा जेबो होनदोंना सना आं लाजियो मा लाजिनोलै दा थांस्रानोसै आङो सना माबायदि